दिनै 23थि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सान बिटिआर सरकारा गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि गेजेरजों दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि गोसोखांथि हाबा मावलांनो थाखाय 25 लाख रां अनसुंथाइ फोसावनाय गारलाबाथा बसुमतारीनि मुङाव नयं आरो मुसुखा खालामनो थाखाय फोसावबाय गारलाबाथा बसुमतारीया सासे मेंनो रोङै सासे दावहारु आरो एबसुनि बारग' आफादनि मोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारियाव गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट बानजायनायाव दिनै दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि मंखरसालियाव 23थि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सान फालिदों फुंबिलि समाव फिरफिला बिरहोयो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मुसाहारि बिथाङा आरो दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि आंगो बिसिया आलारि बाथि सावजेनो रक्तिमा बसुमतारीया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लाना बिबार बावजेनो आरो 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया बिफां गायजेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै मा बाथ्रा बुंदों जों मिथिना लानि आं गिबियावनो दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि सोरगोआरि जि जिउ सोलेर बिनि अराय आलो गोजोननि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो न'खरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौनो सोरगोनिफ्राय अराय सम बोर सारस्रि हरबाय थाथों थुलुंगा हरबाय थाथों बेनि थाखाय आं बिथांनिसिम खुलुमनाय बावहरो आरो बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांनि अनजालि बिसि आरो लोगोसे फिसाला फिसौ गासैबो अराय सम मोजाङैनो थानो हायो बेनि थाखायबो आं अबंलावरनियाव आर'ज गाबो बर' हारिनि थांनाय समनि जारिमिना साक्सेसजों लोगोसे जोंहा गोबां दुखुनांथाव माखासे जारिमिनबो दङ दा बे जोंनि गिबि सिरिनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन जायफ्रा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय गोबां सुगोनां लामाजों आगान सुरनानै सानफ्रोमबो जिउआव माखासे चेलेन्जेसफोरखौ फेस खालामनानै बर' हारिनि इयुननि थांना थानांगौनि थाखाय माखासे थासारिखौ दानानै दोनलांबाय बिथांमोनखौ जों अराय सम सिबिबाय थानांगोन बिथांमोना जोंनि माहारिनि सासे अलंबार जों बिथांमोनखौ अराय सम मान होनांगोन थांनाय समाव माखासे स्टेबिलिटि गैयैनि थाखाय सोमावसारनाय बायदिसिना दाङाबाजि बायदिसिना थासारिनि थाखाय जोंनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय खाबु लानो हायाखै नाथाय दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जों सावरायदों जे साफ्रोमबो गेदेमाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय आरो बिथांमोननि जि बिहोमा बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जागोन आरो बिनि थाखायनो जोंहा क'क्राझारनि एमएलए बिथांजों थांनाय बोसोरावनो सावरायनानै जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय जागायनानै सुबुंथिनि थान्दै बिथांनि मुसुखा गायसननाय बिरसिला गांनि मुसुखा गायसननाय दा बिनि उनाव जोंनि सानै जोंहा रामफलनिफ्राय जोबोद गोजौ थाखोनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारी आरो लोगोसे कनकेसन नार्जारी बिथांमोननिबो मुसुखा गायसननो थाखाय थिग खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों देग्लाय बोसोराव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोङो 40टा अडिट'रियाम गायसननाय जोङो बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव गासैबो VCDCआव मोनसे नलेज सेन्टार गायसननाय बेबायदि गोबां हाबाफारि लादों थिग बेबायदिनो जोंहा मानगोनां दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि बिथांनि मुङावबो जोङो माखासे सेन्ट्रेल काउन्सिल लेभेलाव माखासे हाबाफारि लागोन आरो दिनै बिथांनि बे थैनाय सानाव आं फैनानै बिथांनि जि फबनाय जायगा बेवहायबो मोनसे हाफ मुसुखा गायसननो थाखाय आं एमएलए बिथांखौ खावलायनायजों लोगोसे जि ट्रास्ट दानानै ट्रास्टआ बायदिसिना खामानि मावबाय थादों बे ट्रास्टखौ मदद होनो थाखाय जोङो काउन्सिलनिफ्राय 25 लाख मोनसे ग्रान्ट हरनो थाखाय थिग खालामनाय जादों जाहाथे बायदिसिना हाबाफारिफोरखौ बिथांनि मुङाव मावबाय थानो हायो आरो बे गासैबो गेदेमाफोरखौ लानानै जोङो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे अराय सम रायजो राजाफ्रा सिबिबाय थानो हायो बेबायदि माखासे बेबस्थाखौ देग्लाय बोसोराव खालामनो थाखाय आखायाव लानाय जादों दिनै 7 सेप्तेम्बर 2023 गारलाबाथा बसुमतारी
पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट बेनि दैदेननायजों आरो रामफलबिल दख'रा बर' फरायसा आफादनि मददाव जोङो बे थैनाय सानखौ 23थि खेब हिसाबै फालिनो आखायाव लादों। दा बेनि गुदियाव दङ जोङो गारलाबाथा बसुमतारीनि मावलांनाय बिहोमा आरो बिथांनि माखासे सानथौ सानस्रिफोरखौ जोङो इयुन जोलैनो माबोरैबा फोरमायनो हायो, माबोरैबा जों गोजोरै लाखिनानै जोंनि इयुन जोलैफोरखौबो साफा साफा गोख्रों दैदेनगिरि, हारि अनसुला, हारि अनफावरि दानो हायो, बेनि थांखि आरो नोजोरा जोंनाव दं ट्रास्टनियाव। दा बेनि अनगायैबो जोंहा ट्रास्टआ माखासे मावनां खामानिफोर गोबां दङ, नाथाय सम आरो थासारि आरो रांखावरिनि अबस्थाफ्रा जोंनो खाबु होयैलाय जोंनि मावनो गोनां खामानिखौ जोङो दासिम मावफुंनो हायाखै। बेनि थाखाय जों दुखु थाबाय। दा फैगौ समाव जों बेफोरखौ सम आरो थासारिया खाबु होयोब्ला मावलांनानै बिथांनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मावलांनाय मावदिन्थि, बिथांनि सानस्रि बेफोरखौ जोङो गुवारसिन ओनसोलाव फोसावनायनि राहा बेफोरखौ खालामनो हानाय जाथों, बेखौबो आसा खालामदों। दा जोङो दासिमाव गारलाबाथा बसुमतारी ट्रास्ट, बे ट्रास्टआ माखासे मावनो लानाय खामानिफोर दङ। बेफोर जाहैबाय जाय सुबुङा गारलाबाथा बसुमतारी नेशनेल ट्रास्ट, बियो भारतनि गेजेरावनो बेनि माने जुरिसडिक्सना जागोन जाय सुबुङा गोजोननि थाखाय खामानि मावो, जाय सुबुङा राजखान्थि जौगानायनि, समाजखान्थि जौगानायनि, रांखान्थि जौगानायाव गोबां बिहोमा होनो हायो, बेबादि सुबुंजों गारलाबाथा बसुमतारी नेशनेल एवार्डखौ उनफ्राव होनायनि जोङो खाबु लागोन। आरो बेनि अनगायैबो जोङो समाजाव थानाय खाना फोथायनाय बेफोरखौ होस्रांनायनि थाखाय जोङो पाब्लिकनि गेजेराव थांनानै सम सम मेल मिथिं खुंनायनि राहा लागोन। आरो जोंनि समाजाव हावरिया एबा दुखुथियाखौ जों माब्रै फोजोबनो हायो, माब्रै बेबादि सुबुंखौ जों मदद खालामनो हायो, बेनि फारसेबो जोंहा साननाय हनाय दङ, थांखि दङ। जोङो बेफोरनि अनगायैबो जोंनि इन्डिजिनास गेम्स, बेफोराव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जेन बेखौ फोजौनायनि, इन्डिजिनास गेम्सफोरनि माखासे गेमफोरखौ फोजौखांनाय, दानि साइन्टिफिक मेथडजों दावगाहोनायनि सिन्थाधारा जों लानो हायो, बेखौबो जोङो आखायाव लादों। आरो जोङो बेनि अनगायैबो आरो साफ्रोमबो सुबुंनि गोग्गो देहा मोनफुंनायनि बेनि सांग्रांथि, बेखौ जोङो सम सम खालामनायनि खाबु लायो। इयुनाव जोङो बेखौ बांसिन लेभेलाव, गुवारसिन लेभेलाव मावफुंनो हायोब्ला जों गोजोननाय मोनगोन। दासान्दियाव जोङो बे मुंख'नाय खामानिफोरखौ मावफुंनो मोजां रोखोमै मावफुंनो हायाखैब्लाबो जोङो दासिमाव गारलाबाथा टेलेन्ट एवार्ड मुंनि जाय मोनसे बान्था, जाय बर' फरायसाया बर' मिडियामजों मेट्रिक थाखोआव बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हायो, बे फरायसाखौ जोङो गारलाबाथा टेलेन्ट एवार्डजों बरायनाय जायो। बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जेन जोङो बर' मिडियामजों जोंनि फरायसाफ्रा फरायनानै फरायनो थाखाय बांसिन थुलुंगानाय मोनो, गावनि जिउ दानायनि थाखाय गावनि बिमानि रावजोंनो फरायनो जों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो। बेफोरबादि उद्देश्यखौ जों जोंनि ट्रास्टनि थांखि आरो नोजोराव लाफानानै होनाय जाहैदों। दा बेफोर गोबांथार थांखिजों जों ट्रास्टखौ दानाय जाहैदों। दा गारलाबाथा बसुमतारीनि मावनाय बिहोमा, बिनि सोमोन्दैथ' बुंनानै फोजोबनो हाया। जों नुनाय खोनानायाव बिथाङा फरायसा समनिफ्रायनो, गेजेर फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो दख'रा बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै मोनसे समाव आफादगिरि नेहाथारि बिबान लानानै रामफलबिल दख'रा फरायसा आफादखौ दैदेनदों। आरो मोनसे समाव बै समनि गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिनि बिबानखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव नेहाथारिनि बिबान लानानै बिथाङा गाहामै दैदेनलांदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बिथाङा गिबियाव 1987 मायथाइनिफ्राय जागायनायाव मा होनो लेङाइ नेहाथारिनि बिबान लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमावसारनायनि
हाबाफारियाव गोग्गोमै बिफाव लादों आरो 1983निफ्राय 85 मायथाइसिम बे बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि हिसाबै बिथाङा आफादगिरिनि बिबान लानानै बर' फरायसा आफादखौ दैदेननायनि बिबानखौ बिथाङा लादोंमोन। बेनि समनि उनावहाय मोनसे राजखान्थि हान्जानिबो बिथाङा आफादगिरिनि बिबान लानानै आफादखौ दैदेनलांदों। जाथिखौ फोथांनाय फोजौनायनि थाखाय सिन्थाधाराजों बेफोरबादि गावनि जिउ मोनसेयाव गावनि न'खरनि बाथ्रा सानालासै समाजनि न'खरनि समाजनि रायजोनि खामानि मावनानै बिथाङा जोबथारनाय बेलायाव बै समाव जोंनि गेजेराव माखासे भुल बुजाबुजि ओंखारनायाव जोंनि गेजेराव राजखान्थियारि भुल बुजाबुजि सोमजिनायाव माखासे सिनाय मोनै उदखारिया जेब्ला बिथाङा रायजोनि खामानि मावनो थाखाय गुवाहाटियाव थांनो ओंखारदोंमोन, जायगायावनो सेरफांगुरि पेट्रल पाम्पआव 5 जुन खालि सोरबा सिनाय मोनै उदखारिया बिथांखौ सिलाइनि गुलिजों गावनानै जखम खालामो आरो बिथाङा दुखुनांथावै 1 बोसोरसो लेलाय बिसिनायाव गोग्लैनानै थानायनि उनाव सेप्तेम्बराव अबथिरायै जिउ गोमानानै थांदों। बिथांनि जिउ गोमानायाव जोंहा सुख'हायै जाथियाव खहा जादों बेखौ जों बुंनांगोन। मानोना बिथाङा जेरैबायदि अबदान होलांदों बेखौ रावबो जोङो ना होनना बुंनो हाया। बियो जा मावदों बियो जाथिनि थाखायनो हारिनि थाखायनो जों बेखौ सिखार जानांगोन आरो बिथांनि बेफोर मावनायखौनो जोङो इयुन जोलैनो फोसावनो आरो जों जे बिथांमोनबादि हारिनि गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोनखौ जोंनि इयुन जोलैफ्रा फुजिनो रोंनांगौ। हारिनि गिदिर मानसि एबा बिर जोहोलावखौ जाय हारिया फुजिनो रोङा सिबिनो रोङा बेफोर जाथिफोराव जाथिया माब्लाबाबो सोदोमस्रिनि दावगानाय लामाखौ नुनो मोना। मानोना बेबादि देरसिनखौ एबा दैदेनगिरिखौ मान होनो रोङै जाथिनि गेजेराव जेब्लाबो गावजों गाव हिंसानाय मोनसा मोनलायनाय बेफोरबादि साननाय हनायफ्रा सोमजिखाङो। ओंखायनो जोङो बिथां गेदेमानि मावनायखौ मान होनायजों लोगोसे बिथांनि मावनाया जेन इयुन जोलैफोरनो मोनसे थुलुंगानि लामा जानानै थायो, बिथांनि मावनायखौ जों मिथिहोनो थाखाय दिनै नैबे 7 सेप्तेम्बर खालि बिथांनि थैनाय सानखौ जों गाजा गोमजायै फालिनो लादों। दा एसेखिनि आङो सुंथाबै फोरमायबाय, बेजोंनो बयनिसिमबो साबायखर बावनानै गोजोननाय फोरमायबाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।